TSF ni Central Committee ni Secretary Pintu Dharma ang balai ani berkabai strongly babe Citizen Amendment Bill 2016 manang opus kaya tahun bagai hinba bill pass thang angkai cinti prasa pura-puri komor thanai moni bagai जों सिमिया जे हायं नीति प्रसारक नोटिस ने जे indigenous people बर जत्न खाबाय खबायनो म दिनै बन्न समर्थन खालायो ताई पालाय दङ जत जागोन दुकान पाट खलगिया गारि गुरा चलिया अमन बागै बेलाय हामबाय मारुवा ताई नेसु बाय जे रिंजाक ताई तिनि टिएसए बाय जे रिंजाक बन्न खा फुरजागै आरो जोङो आईएमपीटी समर्थन खालायकिया अपरा यत आईपीपी आर्टिसा परे टीएसपी एपर टिपहा आईपीपी बरक जोङो समर्थन खालामनाय बागै बंनबा हामबाय मारिबो म हायकेन बसका नगबो टिप्रासानि जे सेन्टिमेन्ट तियै मुंसासो खालायना नायखांगे बसकाङो तेबो आनसोल पार्टी दङ बंनबो समर्थन ना बागै खाबाय खबाय गजाव जरा बन सफल लंखा ताव जरा बन सक्सेस न यां खमलং हते यां सि यां बरकाताल एसराय कुंसा जागाफोराव दुकान पाट खलगिया ऑफिस खलगिया स्कुल जतन बदमा आमो बेलाखाय आं हामजाका ताम बागै हिमबा सि बरक जों म यासनाखा जों बन समर्थन खालायनाव नै मने बागै बेलाय सि बरक ताबो खासिमानि जरा सि बरक आसे सिया गरिका ताबो खासिमानि जरा न 30% सेन्टिमेन्ट हंखाय 30% आथिखायनो थानसाखाय बासावो जों प्रोटेस्ट खालायनो नांगौ आसुनो बसकाउन्टेबो काहामखौ खालायनांथै आं खाबाय खुबाय बयनारगो हायनिति प्रसार न आसुनो हामबाय